लोगोसे माखासे फसंथानफोर गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय बेवहाय लाबोफानाय जादोंमोन आरो बेवहाय गुरखा भवन, सिलाराय भवन, बिरसा मुंडा भवन बेबायदि गोबां फसंथानफोर दङमोन। बिनि गेजेराव नैबे सिडलीयाव दिनै सिलाराय भवननि अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों आरो बिथांमोननि माहारिजों जोंनि माहारिजों माखासे समाव गोसो गोरोबै एबा बायदिसिना साननायफोरखौ नुयो। नाथाय बे ओनसोलाव जोंनि माहारियानो गोदोनिफ्राय रायजो जाबोदों बा संग्राम खालामबोदों हिसाबै जोंहा बयजोंबो गोरोबनानै थानायनि मोनसे बिबान दङ आरो बेखौनो नोजोर बोनानै जोंनि संग्रामिफ्रा दैदेनगिरिफ्रा बे जेला गोरोबथा जायो बे फसंथानखौ बै समावनो एकर्डआव लाबोखादोंमोन आरो बेखौ दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय। आं मिजिंथिदों जे बे भवनखौ लुनायनि उनाव बिथांमोननि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो फोथांनानै लाखिनायाव बिथांमोना मोजाङै खामानि मावनो हागोन आरो बेखौनो नोजोर होनानै दिनै जोङो बेवहाय बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ मावफुंबाय। बेयो 10 करोड़नि बेयाव भवन जागोन आरो बे भवनखौ जोबोद मोजाङै लुनो थाखाय जों खावलायदों। जोङो थाबैनो 1400निख्रुइ बांसिन फोरोंगिरिफोरखौ हाई स्कुलाव थिसननाय जागोन आरो बिनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ इन्टारभिउनि प्रसेसखौ खालामनो होनाय जादों आरो बे इन्टारभिउआ जोबनाय लोगो लोगोनो मेक्सिमाम 1.5 मासनि गेजेरावनो जोङो बे एपइन्टमेन्टखौ होनो नाजागासिनो दं। दाखालि हाग्रामा मंगलबारआ जों द्वारा मोनसे बाथ्रा बुंदों खौसेथिनि गेजेराव इउपिपिएलआ माने गावसिनि दोलोआवसो लांगासिनो दङ गावसिनि खौसेथिया मोनसे प्रसेस आरो गावबा गावनि आफाद सामलायनाया मोनसे प्रसेस। दा बिथांमोनाबो आफादखौ गावनि आफादखौ दैदेनगासिनो दङ, खामानि मावगासिनो दङ। जोंबो जोंनि आफादखौ दैदेनगासिनो दङ, खामानि मावगासिनो दङ। दा बेवहाय सावरायनाया मोनसे कल, बेयो मोनसे खावलायनाय। दा बे सावरायनायखौ जुदि बयबो हास्थायलायोबा, बयबो लुबैलायोबा आरो हारिनि थाखाय जुदि बयबो सानलायलायोबा अब्ला बिनि फिथाइया निस्सय थायगोन आरो बिनि फिथाइया जुदि थायाब्ला अब्लाथ' गावबा गावनि दोलोखौ गावबा गाव लांबाय थागोन। जों बयबो लुबैयो जे जोंनि हारियाव गोजोन खौसेथिया फैथों। 30-40 बोसोर खौसेथि गैयैखायनो गोबां मानसिया थैनो गोनां जादों। दा दिनैबो जों हास्थायो खौसेथिया फैथों। दा राजखान्थि खौसे जानाया सोरबाया जुदि राजखान्थि गोहोनि थाखायसो लुबैयोब्ला बियो हयथ' बारा मोजां जानाय नङा। राजखान्थिनि खौसेखौ लुबैनाया माहारिनि इन्ट्रेस्टआव जानांगोन, अब्लानिया बियो मोजां जागोन। आरो आं लुबैयो माहारिनि थाखाय, हारि जौगानायनि थाखाय, हारि रैखाथिनि थाखाय आरो हारिनि आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय